दिनैनि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव सेबखांजानाय क'क्राझारनि फंबाय गलाफुंगुर बसुमतारीनि दोंसे खन्थाइखौ आं आवरायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। खन्थाइनि बिमुङानो जाबाय आसिननि सावगारि। आसिननि सोमखोर माइ फोथाराव नों आंखौ आखाइ फायखनहरोब्ला आं थानो हाया रजे नेवसिनो नोंनि हांख्रायनाय। बोदोरखा गोसोआ होसोलाङो खुगा रुजुनो नोंजों लोगोआव। सान जारुनि जहाबनाय खावलाय नोंनि सोमखोर समायना आबिर गाननाय। आं बोदोर जायो रजे गलाङो मिथिस्लाबै देंखो नोंखौ मोजां मोननायनि रादाब आसिननि फोथाराव। नों थरायबाय बिदां हालि सनाथि माला गाननोसैलाय लारि लारि। मोजां मोनो आं नोंजों गेलेफैनो बेलासियाव। बोदोर बावलि गोसोजों सुजुयो खबाम नोंनि महराव। फुंबिलियाव आरोबाव एदाव फैयो सान जारुआ आंबो मेगन गोसा रजे नोंखौ गुबुनजों नायनानै थानो हाया। जोंखोलनिफोरा नोंखौ बादेंना खुदुमनायखौ आं बोराबा रजे। नोंनि सोमखोर सोलेरखौ नुना गोजोन मोनो आसिननि सावगारियाव। आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनिसै। आंनि बे खन्थाइ आवरायनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला अन्नानै निमाहा होयो जेन लोगोसे आंबो निमाहा बिहरनाय जाबाय। गोजोन्थों।